बेखौबो जों बिपिएफ राजनिति हिसाबै जों सावरायदों जिहेतु सिक्स जुदि जानोब्ला बेबायदि गामि मोनसेया मोनसे जायगायाव आरो मोनसेया बेलेग जायगायाव बेबायदि जों सिक्स शिड्यूलनि कनसेप्ट नङा कन्टिनिउटि मेनटेन खालामनांगौ जोङो इतिमध्ये हाग्रामा महिलारि बिथाङाबो बारे बारे बुंबाय थादों जों हानायखिनिखौ जों सेस्था खालामदों आसाम गभर्नमेन्टजों सावरायनानै जे जिफोर गामि खाथियाव दंबावो बेफोरखौ बोरैबा सोसननो हायो नामा बेखौ जों नाजागोन आरो माने जोङो नैबे गहपुर हालामावहाय जोङो जोंनि बिपिएफ राजनिति हान्जानिफ्राय जोंनि रायजो राजाफोरखौ लोगो हमनो थाखाय जों फैदों मानो होनब्ला नैबे गहपुर हालामनियाबो बिटिसिआव माखासे एफआरसिफोर गोलैदों आरो बिथाङा जोंनि बिजाथिनो भट होदों बिथांमोनखौ जों लोगो हमनो फैदों बिसायख'थि सिगाङावबो जों फैदोंमोन आरो जों गोबां बाथ्राफोर बुंदोंमोन गामि जौगानायनि खोथा बेफोरबायदि बाथ्राफोरखौ जों बुंनो फैदोंमोन दा सरकार दाखानायनि उनाव बेखौनो हामग्लायनाय होनो थाखाय जों दिनै बाहाय फैदों आरो जों गोजोननाय मोनदों बिथांमोना खोब उत्साह जानानै बिथांमोना जोंखौ लोगो हमनो फैदों जोंखौ बरायदों आरो जोंबो खोथा होदों बिथांमोननो जे जोंनि बिटिसिनिफ्राय जेसेबांखिनि जौगानाय खामानिफोर मावनाय जागोन बेखौ बे ओनसोलावबो मावगोन होननानै जों खोथा होदों बेखौबो जों बिपिएफ राजनिति हिसाबै जों सावरायदों जिहेतु सिक्स शिड्यूल जुदि जानोब्ला बेबायदि गामि मोनसेया मोनसे जायगायाव आरो मोनसेया बेलेग जायगायाव बेबायदि जों सिक्स शिड्यूलनि कनसेप्ट नङा कन्टिनिउटि मेनटेन खालामनांगौ जोङो इतिमध्ये हाग्रामा महिलारि बिथाङाबो बारे बारे बुंबाय थादों जों हानायखिनिखौ जों सेस्था खालामदों आसाम गभर्नमेन्टजों सावरायनानै जे जिफोर गामि खाथियाव दंबावो बेफोरखौ बोरैबा सोसननो हायो नामा बेखौ जों नाजागोन आरो माने